खुलुमबाय लोगोफोर दिनै आं नोंथांमोननिसिम नै गोदान दख'ना सफैदों बेखौ देखायनो नागिरदों एफएनएफ क्लथिंनि आरो नैबे जाबाय स्किरि ब्रेन्डनि बे मोननैखौबो आं जमायै देखायनोसै नोंथांमोननो दायो आं फार्स्टआवनो नै एफएनएफनि लेटेस्ट कालेक्सन नैबे प्लास्टिक दोनो नैबेखौ देखायग्रोनोसै लोगोफोर बाटारफ्लाइ बिराद इउनिक आरो मोजांथार कालाराव बिराद मोजां नै थाब थाब अर्डार खालामदो लोगोफोर होखानाय नाम्बारावहाय नङाबा दुर्गा फुजायाव गाननो मोननाय नङा आरो माने अर्डार खालामनायावथ' 4 to 5 days नांखायो नालाय सौहैनो थाखाय थाब थाब अर्डार खालामदो नैबेबो जा मोजां गोजानि नै नुखादों जानांगौ फेसबुकफोराव माफोराव अनलाइनाव बे रेड आरोना जायफोरा ब्राइट मोजां मोनो बियो नोंथांमोननि थाखाय नै बुहुत मोजां जा समायखागोन उन्दै उन्दै सिख्लाफोरा गानब्ला मोजां मोनो नैबे जाबाय पेरट ग्रीन बेबो लेटेस्ट नै आगरफोरखौ नायनो हागोन आगोलाव बेबायदि आगर गैयामोन आं फाननो मोनफेराखैमोन आरोना बेबायदि नै बेबो लेटेस्ट कालेक्सन आरोना एफएनएफनि अनलि गोदान डिजाइना 10 पिसल' फैदों जायफोरा नुबाय दायो थाब थाबैनो अर्डार खालामदो नङाबाथाय दसेनो जोबथारगोन बिराद समायना बेबो ओमफ्राय एबार नै नैबे गोजानि जा मोजां मोनो बेखौबो माने बे आगरा गोजायाव गैयामोन दै माने गोजायाव दङ खिन्थु बे गोजा नङामोन आरोना एसे बेलेगमोन आरो बेयो आगरनि माबाफोरा कालारफोरा रेडआव सादोराबो बहुत मोजां नै बेक साइडआवबो खुन्दुं थायाखै बिराद मोजां स्मुथ दाथारदों आरोना एबार जा मोजांखा थाब लांफैदो मोनसेल' पिस नुदोंबाथाय लोगो लोगो स्क्रिनशट हरनानै अर्डार खालामहरदो आरोना बांद्राय बुरजाफोर सफैयाखै मात्र 10 पिसल' हरथारदों आरो एबार नेक्स्ट टाइम एसे बारा हरनांसिगोन आंनो सिस्टारा एबार बिराद खम हरथारबाय बेबो रज आगरनि जा मोजां नै मुगायाव पार्पल कालार होदों दख'नानि मोदोमा मुगा कालार आरो आगरा जाबाय पार्पल नै बिराद मोजां नुदों कालार कम्बाइनेसना बिराद मोजां जादों बे जाबाय पेरट ग्रीन पिंक सादर आरोना सादरा बेबी पिंक होदों बिराद समायना आरो बेबायदिनो बे जाबाय अल बडिनि बिराद हेभि आरोना अल बडि दख'नाया अल बडि जुरि पाट अल बडिया जेरै बेबो बेबायदिनो आरोना अल बडिनि दख'ना
बिराद मोजां नैबे जाबाय मोनसे कालार बेयो मा कालार होनगोन बेखौ पिकक कालार सिग्रि माने स्काइ ब्लुआव ग्रिन दानो बिथिं नायबा बेलेग बिथिं नायबा बेलेग मोजांखा कालारानो माबायदि साइनिं नुखायो रिगि रिगां आगराव पिकक नै सादोरा पिकक आरो पिककनि गां गां आरो आगराबो फास्रानि आगराबो पिकक आरो दख'नानि कालाराबो पिकक आरो नै दख'नानि आगरा ओमफ्राय रिगि रिगां आगर बिराद मोजां बे जाबाय प्लेन दख'नाया सिम्पोल प्लेन बियो बे एफएनए क्लथिंनि सिम्पोल बिराद समायना लोगोफोर एफएनएनि गोदान कालेक्सना बिसोरनोसै जोब्बाय नैबेबो गोदान दानिसो देखायलांनाया बिदिब्ला जायफोरा नायबाय जोंनि भिडिअखौ नोंथांमोना थाबैनो अर्डार खालामहरदो मानो होनबा सहैनो 5 to 10 days नांखाय 5 to 6 days नाङो आरोना बेनिखायनो थाब अर्डार खालामदो अब्लासो थाब मोनगोन आरो खाथिनिफोरा दखानाव फैनानै शपिं खालामदो लोगोफोर